네, जोंहा दिनै फुंनिफ्रायनो हलि नांगोन ना गाबगासिनोब्रा फोननाय बो सोर फोननाय एसे एसेल' फाखु 비파가 찍 푸는 누구야? 비파 나협 비파 기나네 푸나야 그 No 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 빠빠코 나가 빠빠코 라가리야 빠빠코 나가 기나니 탕왜 là vì phải có phun nào kìa này ui Happy Holi Happy Holi Happy Holi ăn khẩn được thôi đấy ăn đấy cũng là gần mày thấy ở đâu ăn à isi lo aku anda kiri Hello लोगोफोर Happy Holi नि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै हलिनि मोजाङै गेलेदो बयबो गोसो खुसियै सोरबाफोर फोनजानो बादोंमोनब्लाबो नै दिनैनि दिनाव एसे फोनजादो रागा रागि जालायनो नाङा बयबो मोजाङैनो गेलेदो आरोना गोसो खुसियै ओमफ्राय नै जोंबो गेलेगोन आरो दा दहायनो फैबाय दंमोन आंखौ मानसिफोरा फोननो ओमफ्राय आङो बादा होथ'दो आरो आं दायो फोनजागोन होननानै दायो खिन्थु फोनजाखानांगोन गखाया नै आंखौ एसे फोनना गालांबायानो आरो नै आखाइ माखाव नुस्लाबाखै बारा होमबा दायो फोननो फैबावगोन बिसोरो आं लागोन दे दायो फोननो फैनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोंहा बोरायाथ' दासो लायनो थांदों खायसेया दिनैनि दिनावब्लाबो फोनजानो बिराद बायो आरो रागा जोङो ओमफ्राय बेफोरबायदि रागा जोंलायनो नाङा एसेबाबो फोनजा दिनैनि दिनाव ओमफ्राय जोंहा बोरायाथ' दहायनो अबस्थायानो गैखाला नै दा बेफोर माखाबो गोलैजोबनाय जाजोब्बाय जोंहा हिर'आ दासो फैदो फावखौ लाबोनो होनाय आं नोंखौ बस्थासे लाबोखाथां तुना बाजाराव थांखादो थां लाना फै दै बस्थासे लाबोखा बाल्थिंजों लखब होखागोन नै आं जिब बायदि फैखादों आंखौ हांखोन लानो हायाखै गन्थं खुगाजों गहैजोबदो फाखुआनो ओमफ्राय गारमा खोलाब बुखादो Dukkan siyo sa ibang lady. Dukkan siyo sa idi. Amay. Ayaw. Oy, jerban haram dicere. Salah nikim na nanggo grep-grep. Ale mu jangan kasih. Oi. Gimana sih macam? Gimana ya? Ai em makan anu tidak buku. Halo sih.
Này ăn ở dukanaव जना dong आरो खनायाव ओमफ्राय दखान सिङावनो खनायावनो नारसोमनानै होदो आंखौ गासिबो फोनायानो अबस्थायानो होखायनानै दोनगोन आङो गावसोरखौनो मिथियो जाबाय दोनदो Kani leki yang kerja ke awak kerja siangnya burung tarzai lagi maksudkan apa sih? Set dong gak kerle dong. Mama dong jangan seperti lagi. Isu kesukaan enak teman. Oh isu. Ibarat mas kenapa dan kata nak kau? Kerja rumah. Nih, break. Saya boleh ya. Aku dah selapnya nih. Ini kalah. Dikolak. Ini lah. Aku masih plastik. Aku senang tu sih. Tuh. Này लोगोफोर मोखां सुस्रालायबाय आङो दहाय खनसे फार्स्ट फोननायावनो आंखौ सासे बिबनाङा दै लगायलायनाय हाजार पावारनि नामा बिखौ फोनना गालांदो आरो ओमफ्राय आङो फोनग्रा साबोन होनानै सुइखादो नै आखाइ माखाव नांनाया दाबो खारबाङाखै खारनो नागिरा बिखौनो फोनना गालांनानै ओमफ्राय मोखां सुबाय सुखांनानै आरो बिबनां सिख्ला मोनफैलायबाय आरो बिसोरजोंबो फोनलायबावबाय दसे ओमफ्राय आरो बिनिफ्राय आरो दा नै मोखां सुखांफिनलायबाय ओमफ्राय आङो दुगैनो सानबाय आरो नै खर' मोखांनि अबस्था गैखाला इसोरबो दहाय फोनना फैदोंमोन आंखौ ओमफ्राय आं लेट्रिनाव हाबना थाहैखोमादों आङो बेसेदि फोनजाबावनो आरो खैथा दल फैयो फोननोनो ओमफ्राय आङो दुगैनोसै दायो दा दुगैनानै मा जानो आं दायो फोननोनो फैबावखागोन दासो सानजौफु जादों बेलासियालागै गेलेयो ओमफ्राय दानो दुगैनानै मा जानो थेवबाबो आं थानो हाथारला नै खर' माखानि अबस्था गैला नै मानजोबनाय मोनबाय आं मोखां माखाखौबो नै दुगैनोसै फिसाजोआबो अबस्था गैखाया जोंहाना खर' मानिखाय इखौबो फोननाङा होनबाबो फोनखाथारो मानसिफ्रा इनावबो फोनबावदोंसो नै खावलायाव ओमफ्राय दानो दुगैनो गोसो गैथ'वामोन आङो फोनजाबावखागोन नालाय थानो सुखुथारला